खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'नि जे गोसारनाय अडिअ कल थामहिनबा कल रेकर्डिंखौ समाजारि बिजोङाव दे गोसारनाय बे गोसारनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि सायाव बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे कल रेकर्ड जाय बिथांमोना भाइरेल खालामदों थामहिनबा गोसार होदों बे गोसार होनाय सुबुंफोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों बिथांमोननि सायाव निश्चय बिनि सायाव तदन्त जागोन। बिथाङा बुंथिदों जे बे कल रेकर्डआ गोजाम कल रेकर्ड जानांगौ होननानै बाथ्रा बुंदों, नाथाय बिथाङा रोखा बाथ्रा बुंथियाखै थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे गोसोआव गैला होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे कल रेकर्डआ गोबाङानो AI नि थ्रुयै खामानि मावदों होननानै बाथ्रा बुंदों। गोबाङानो बेनि सायाव इडिटिं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बियो गोजाम अडिअ जानांगौ खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्शन दङ आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने दिनै AI नि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो। आंहा रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय गैया आरो बे दिनैनि तारिखआव जेबो रिलेभेन्सि गैया। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव हारिखौ दानायनि थाखाय बा बर' हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एगेन्सिबो दोरोदा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे बाथ्राखौ लानानै सोरबा बिथांखौ भाइरेल खालामदों बा बेनि अनगायैबो आरोबाव गिदिर जुदि बाथ्राखौ लानानै जुदि फोसावदिङोबा समाजारि बिजोङाव जुदि फोसावदिङोब्लाबो आं जेबो बिनि सायाव दुखु मोननाय थाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों बेफोर भाइरेलजों बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो आंखौ सोंखारियोब्लाबो हारि दानायनि थाखाय हारिनि स्वार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन सान्थि गायसननांगौ NDP नि जेंना जेंसि सुस्रांनाय बिथांमोननि केस बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों आसाम सरकारजों नेशनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ बेनि आधाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा। आरो बर' हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय बड'फानि जे आद्रा सिमांफोर बे सिमांफोरखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दोरोदा होनानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा रोखा खालामदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। आरो बे बिथिंखौ लानानै जाय बिथांमोना कल रेकर्डखौ भाइरेल खालामदों नंखाय कल रेकर्डखौ भाइरेल खालामदों बिथांमोननि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों बेनि सायाव नायबिजिरगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। रोखा खालामदों बिथाङा जे जेरैखि जाया बे दायनिगिरि बा थामहिनबा जाय बिथांमोना बे समाव बे कल रेकर्डखौ गोसार होदों बे गोसार होग्रा सुबुंफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। आरो बे बाथ्रायाव थामहिनबा बे कल रेकर्ड गोसारनायाव AI नि थ्रुयै गोबां बेवहाय इडिटिं खालामनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। आरो बे समाव जाय समाव बिथाङा सावरायदोंमोन आरो बे सावरायनाय समा माब्ला आरो बहामोन आरो मानि सायाव सावरायनाय जादों बेखौ बिथाङा गोसोआव गैला आरो बे बाथ्राया थारैनो नंखाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। थारैनो बे समाव मख'नांगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ गोबां बेफोरबायदिनो गुबुन समाव नंखाय बांसावनाय आरो नंखाय इडिटिं खालामनाय बे सोलिबाय थानायखौबो नुनो मोन्दों आरो बेनि सायाव बिथां दिपेन बर' बिथाङा जेबो आंखौ गोहोम खोख्लैनो हाया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खामानि मावनायाव दोरोदा होनानै बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। बेफोर खोथाखौ लानानै आङो एसेबो माने गोसोआव बेबायदि आंनियाव साननाय फैयाखै। बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ बे एडिटेड ना मा बेखौबो बिजिरनानै नायनांगोन। बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों। दा जाय बिथांमोना बेखौ भाइरेल खालामदों जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों
बिथांमोननि सायाव निस्सय बिनि सायाव तदन्त जागोन आरो मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बिथांमोना खालामदों बिनि सायावबो नोजोर बोनांगोन बबेबा टाइमाव बेबायदि माखासे खोथाफोर थासारिफोर फैयो जातिनि सार्थआव इउनिटिनि सार्थआव मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोङो खौसे खालामनाय हारिखौ जोङो बजबनाय आरो राइटखौ राइट रंखौ रं जोङो बुंनायनि थाखाय हाबा मावबोनांदों दा बेखायनो बियो गोजाम अडिअ जानांगौ खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै एआइनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो आंहा रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय गैया आरो बे दिनैनि तारिखाव जेबो रिलेभेन्सि गैया आरो स्पष्ट बाथ्राखौ जुदि बुंनांगौब्ला बर'नि मोननै रिजनेल राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF खौ ज' खालामनानै बा मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर'नि जातीय सत्ता अस्तित्व थामोन्था रैखाथि माहारिबादखौ लानानै आवगायलांनांगौनि थाखाय जोङो ग्रेटार इन्टारेस्टआव आपिल होदों आरो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां खाम्फा बरगयारि बिथां रबिराम नार्जारि बिथांजों आङो अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आङो जिरायदों सावरायदों खोब गोथौयै सावरायदों प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों बेनगोरा नार्जारि UG ब्रह्म बिथांजोंबो आं सावरायदों जे जातीय इन्टारेस्टआव जोङो हाबा मावलांनांगोन आरो मालाबा जातिनि सार्थआव रल लानायाव जोङो गोबां खोथाखौ जोङो रिक्स लानानै माने हाबा मावनो गोनां जायो सान्तिनि बाथ्राखौ जों बुंदों सोरबाया असान्ति बाथ्रा बुंदों सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो जों अहिंसानि बाथ्रा बुंदों सोरबाया भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों जों नन भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों जोङो डेम'क्रेसिनि डेम'क्रेटिक सार्थनि बाथ्रा बुङो सोरबाया नन डेम'क्रेटिक खोथा बुंदों दा बेयाव मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों बेफोर भाइरेलजों बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो आंखौ सोंखारियोब्लाबो हारि दानायनि थाखाय हारिनि सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन सान्थि गायसननांगौ NDBनि जेंना जेंसि सुस्रांनाय बिथांमोननि केस बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों आसाम सरकारजों नेशनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ बिनि आधाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा दा बेखायनो बेबायदि फिसा फिसौ लेभेलनि राजनिति खालामनानै बर' हारिया मालाबाबो लाब जाया जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना नायनांगौ आरो देरसिन लिडारफ्रासो सिद्धान्त लानांगौ बेबायदि गाहाय लेभेलनि सोरबा ब्लक लेभेलनि सोरबा प्राइमारि लेभेलनि हान्जानि सोरबाया बेफोरखौ भाइरेल खालामनानै सोरनिबा इमेज नस्थ' खालामगोन एबसुखौ माने गावनि टारगेट भिजन मिशननिफ्राय दोरोद होगोन बेफोरखौ बिथांमोना साननानै जेबो लाब गैया बिनिख्रुइ मायबा एक्सट्रिम ओंखारब्लाबो आंहा बिनि सायाव कुनु पस्थायनाय गैया खारन आं जातिनि सार्थआवसो सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो जों अहिंसानि बाथ्रा बुङो सोरबाया नन डेम'क्रेटिकनि बाथ्रा बुङो जों डेम'क्रेसिनि बाथ्रा बुङो आरो बेबायदि भाइलेन्सखौ जों लुबैया सान्थिया जोंनि एजेन्डा आरो बर' हारिनि थामोन्था रैखाथि सेफगार्ड सिकिउरिटि बर' हारिनि जातीयताबादा जोंनि एजेन्डा आरो बे एजेन्डायाव बड'फानि आदर्शखौ लानानै हाबा मावलांगोन आरो जि ओंखारदों बिनि सायाव निस्सय तदन्त जागोन बिनि सायाव निस्सय एक्सन जागोन आरो बेखौ लानानै उननि समाव जों हाबा मावलांगोन गोजोन्थों